Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेल फिन गिबियावनो बरनायना लाग्रोबाय लोगोफोर दायो जोंहा फिल्म किसाननि सोमोन्दैहाय जोङो बेबायदिनि गेजेरजोंहाय गुवारै सावरायगोन लोगोफोर दा बिदिखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायग्रोजोबबानो जाबाय लोगोफोर दा जोंहा गोदानै नटिस फैदों मोनसे बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव मोजां रादाब आङो फिल्म किसाननि सोमोन्दैहाय लानानै फैलायबाय दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोनाहाय फिल्म किसान होनोब्ला नोंथांमोना मिन्थिखायो आबादारिफोरनि मुङैहाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंहा मोनसे स्किम खालामना होदों लन्च दा बे स्किमानो जाहैबाय जोंहा पिएम किसान स्किम सम्मान निधि योजना होननाय बे स्किमखौहाय लन्च खालामना होदों आबादारिफोरनि थाखाय दा आबादारिफोराहाय राङारि अनसुंथाइ मोननो हायो नङा होमबा लोगोफोर बे स्किमनि गेजेरजोंहाय दा नोंथांमोना बे जोंहा पिएम किसान सम्मान निधि योजनानि स्किमनि गेजेरजोंहाय नोंथांमोना आबादारिफोराहाय नोंथांमोना बोसोराव 6,000 नोंथांमोना मोननो हायो नङा होमबा लोगोफोर मास मोनब्रैजों खेबसे नोंथांमोना खेबथाम किस्ति नोंथांमोना मोननाय जायो बोसोरावहाय 2,000 हिसाबै नोंथांमोना मोननाय जायो दा बेनिनो जोंहा फैसा सोनायनि जोंहा दानाहाय जोंहा खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं दै लोगोफोर दा बेनो नोंथांनि थाखाय जोबोद मोजां रादाब दा जोंहा फैसा सोनाय सिस्टेमाहाय लोगोफोर फैसा सोनाय सिस्टेमा जोंनियाहाय डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खेबसे सोयो बेनिफ्राय जोंहा एप्रिलनिफ्राय जुलाइ मान्थनि गेजेराव खेबसे सोयो बेनिफ्राय आगष्टनिफ्राय नभेम्बर मान्थनि गेजेराव खेबसे सोयो दा नोंथांमोना फैसाखौहाय मोननो बारा गोबाव सम नोंथांमोना नेनो नांला दै लोगोफोर नोंथांमोना थाबैनो मोनथारसिगोन मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि फैसाखौहाय समा सफैनाय लोगो लोगो जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सोनानै हरसिगोन दै लोगोफोर आबादारिफोरनि एकाउन्टावहाय दा नोंथांमोना माला मोननो हागोन बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुबैदों जानांगौ फ्रायानो दा गोनो गोथो नोंथांमोना बेखौहाय माला मोनमारगोन बेखौ रावबो बुंनो हाया लोगोफोर नङा होमबा नोंथांमोनाहाय मिन्थि मोनाखै दा आं बेखौ नोंथांमोननो एक्जेक्टलि खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर दा बेवहाय अफिसियेलि डेटआहाय बेवहाय जोंहा ओंखारना फैयाखैब्लाबो जोङो आसा खालामनो हायो लोगोफोर जोंहा नैबे जानुवारि दाना जोबनो थांगासिनो दं बेनि उनाव जोंहा फेब्रुवारि दान मोनसे हाबबावगोन बेनि उनाव नोंथांमोना मार्चनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना मोननो हागोनखौ आसा खालामनो हायो दै लोगोफोर आरो बोरैबाफोर जुदि जोंहा मार्च एप्रिल थिंजायहाय जोंहा एमएलए इलेक्सन दङ नालाय बेवहाय जोंहा एमसिसि क'ड अफ कन्डाक्ट नाङैब्ला नोंथांमोनाहाय नैबे फेब्रुवारि दाननि गेजेर खन्द'आवनो नोंथांमोना मोननो हागौ दै लोगोफोर पिएम किसाननि बे जोंहा 24 किस्तिनि फैसाखौथ' नोंथांमोना मोनखांबाय दा 22 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना जायफ्रा मोनाखै दा नोंथांमोना मोननो हासिगोन आरोखि दा बेनि गेजेरावनो जोंहा माखासे इम्परटेन्ट खोथा दं नोंथांमोना बेखौहाय मिथिना लानाया मोजां दा बेखौहाय आङो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौहाय चेक खालामनानै नायबानो जाबाय जायफोरनाहाय नैबे एफटिअ प्रसिड नोंथांमोना एफटिअ होनोब्ला नोंथांमोना गोबाङानो आन्दायनो हागौ मिन्थिया जानो हागौ दा एफटिअनि जोंहा फुल फर्मानो जाबाय लोगोफोर जोङो फान्ड ट्रेन्सफार अर्डार होननानै जोङो बुंनो हायो एबा जोङो मिन्थिनो हायो दै लोगोफोर फान्ड जोंहा ट्रेन्सफार अर्डार बेयो लोगोफोर आङो जायखिजाया लिरबाय नोंथांमोननो बेखौहाय सर्टकाट लिरबाय आं दै लोगोफोर दा बे एफटिअ प्रसिडआ नोंथांमोना खायफाना नो बेबायदि जानानै थायो खायफाना बेवहाय येस जानानै थायो दै लोगोफोर खायफाना बेबायदि जानानै थायो दा जायफोरना एफटिअ प्रसिडआ बेबायदि नो देखायदों नोंथांमोनाहाय मिन्थिखानानै लाखादो जे नोंथाङा फैसाखौ मोननाय नंखाला होननानै दा जायफोरना बे एफटिअ प्रसिडआ बेवहाय येस दङ जायफोरना बेबायदि येस दङ बेवहाय ग्रीन कालारनि येस थागोन बिनिफ्राय टिकसिन थागोन दा बेवहाय जायफोरना एफटिअ प्रसिडआ येस दा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आरोखि दा नोंथांमोना बेखौ मिन्थिनो मोनबाय लोगोफोर दा बेखौ बोरै नायो होमब्ला नोंथांमोना बे पिएम किसाननि अफिसियेल साइटआव थांनानै नोंथांमोना चेक स्टेटास दंखायो बेवहाय नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय दै लोगोफोर आरो बिनिफ्राय नोंथांमोना इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय नोंथांमोननि नैबे लेन्ड सिडिं होनोब्ला नोंथांमोना गोबाङानो आन्दायनो हागौ दा बेवहाय लेन्ड सिडिं मानि नोंथांनि हानि लेखा खाजोना रसिद नोंथांनि हानि लेखायाहाय क्लियार जानांगोन अब्लासो नोंथाङा बे पिएम किसाननि रांखौ मोनबाय थानो हागोन
दा बेवहाय न' जायोब्ला नोंथाङा मोननाय नङा दै लोगोफोर बेखौ हले नोंथांमोनाहाय मिथिनानै लाखाबानो जाबाय दै लोगोफोर जायफोरना बेवहाय लेन्डस्लाइडिंआ नोंथांमोना जायफोरना न' जानानै दं नोंथांमोना मोननो हानाय नङा दै लोगोफोर बेखौ हले मिथिनानै लाखादो दानिया लोगोफोर नोंथांमोननि नैबे आदार बेंक एकाउन्ट सिटिं स्टेटास होनदोंना बेखौ आदारजों नोंनि बेंक एकाउन्टआ लिंक दङब्लासो बेवहाय येस दङब्लासो नोंथाङा फैसाखौ मोनबाय थानो हागोन आरो बेवहाय नोंथाङा न' जानानै दङब्ला नोंथाङा फैसाखौ मोननाय नंला लोगोफोर आरो नोंथांमोननि मोनसे इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय नैबे EQSC जायखौ जोङो KYC होननानै बुंनो हायो नङा होमबा लोगोफोर बेंकफोरावबो फैसा थाबथायोब्ला नोंथांमोना KYC हैनांगौ जायो बेबायदिनो बियो EQSC आहाय PM किसानावबो होनांगौ दै लोगोफोर दा बेवहाय येस दङब्ला नोंथाङा फैसाखौ मोनबाय थानो हागोन बिनिफ्राय बेवहाय न' थायोब्ला नोंथाङा फैसाखौ मोननाय नंला दै लोगोफोर फैबाय थानाय किस्तिखौहाय दा बेजों लोगोसे जोंहा आरो इम्परटेन्ट आपडेट्स दंबावो दै लोगोफोर इम्परटेन्ट आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे उदय आदारनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय दा बेवहाय नोंथांमोननि आदाराहाय बेंकजों लिंक जानानै थानाया गोनांथार दै लोगोफोर बेखौहाय चेक खालामनानै नायना लाबानो जाबाय बेबायदि थायोब्लासो नोंथांमोना मोननो हागोन फैसाखौहाय माने बे नोंनि आदारा बेंकजों लिंक थायोब्लासो DBT बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंहाय DBTनि सिस्टेमजोंहाय सोयो नालाय फैसाखौ डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंहाय अब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट फैसाया हाबफैगोन लोगोफोर बेबायदि नोंथांनि एकाउन्टजों बेंकजोंहाय आदारजों एकाउन्टजोंहाय लिंकआ थाथारनांगोन दै लोगोफोर सरि लोगोफोर आं एकाउन्टजों बेंकजों होनफ्लांलायलांबाय दा बेनिफ्राय नोंथांमोननि मोनसे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय दै लोगोफोर बेवहाय PM किसाननि अफिसियेल साइटआव नोंथांमोनाहाय बेवहाय मोनसे प्रसेस नुनो मोनोमोन दा बेवहाय नुनो मोननाय जायाखै दै लोगोफोर गैला बेवहाय मानि बोखारना होनाय जाबाय दा बे मामोन लोगोफोर EQSC नि प्रसेसखौहाय बे PM किसाननि पर्टेलाव नोंथांमोना नुनो मोननाय नंला दै लोगोफोर बयबो चेक खालामनानै नायलायदो गावबा गावनि मबाइल फननि गेजेरजों नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन दा बेवहाय EQSC प्रसेसखौ मानि थाखाय बोखारखो बेखौथ' जोङो मिन्थिला लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोननि EQSC प्रसेसखौहाय PM किसाननि पर्टेलनिफ्राय बोखारनानै होनाय जाबाय दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोनाहाय सिगाङावनो मबाइल फननि गेजेरजों नङाब्ला अनलाइननि गेजेरजों नोंथांमोना EQSC खौ नोंथांमोना KYC खौ होनब्लाबो जागोन लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना गोरलै प्रसेसैनो OTP होनानै नोंथांमोना होनानै लानो हायोमोन लोगोफोर मबाइल फननि गेजेरजोंनो दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोननाय जायासै नोंथांमोना बेवहाय मबाइल फननि गेजेरजों दानिया होनानै लानो हानाय नंलिया दै लोगोफोर दा नोंथांमोना EQSC होनांगौ जायोब्ला नोंथांमोनाहाय डाइरेक्ट नोंथांमोनाहाय एग्रिकालचार अफिसावहाय डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा एग्रिकालचार थायो गावबा गाव डिस्ट्रिक्टआवहाय गावबा गाव डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै नोंथांमोना CSC सेन्टार होननानै जायखौ जोङो गोरलै प्रसेसआवहाय जोङो बुंनो हायो एबा मिथिनो मोनो दा CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना EQSC खौहाय नोंथांमोना हैनानै लानांसिगोन दै लोगोफोर दा नोंथांमोना बे EQSC खौहाय नोंथांमोना CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना फिंगारप्रिन्टनि गेजेरजोंबो हैनानै लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना आदार अथेन्टिकेसनजोंबो नोंथांमोना हैनानै लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मेगननि गेजेरजोंबो नोंथांमोना बेखौहाय होनानै लानो हागोन दै लोगोफोर दा नोंथांमोना EQSC होनांगौ जादोंब्ला नोंथांमोननि EQSC आ कमप्लिट जायाखैब्ला नोंथांमोनाहाय थाबैनो खबर लानानै डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै EQSC खौ होनानै लाखाबानो जाबाय मानो होनब्ला जोंहा फैसा सोनायनि जोंहा दानाहाय सफैगासिनो दं थाबैनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय 22 किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर दा बेनो लोगोफोर आं बारा गोलाव बुंनो सानासै बेबायदिनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनाय जाबाय दा जायफ्राहाय मिन्थियाखैमोन नोंथांमोना बेबायदिनि गेजेरजों मिन्थिबाय आरो बुजिबाय जानांगौ आरो जायफ्राहाय नोंथांमोना मिन्थियाखै लोगोफोरनो भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो जाहाथे बयबो मिन्थिलायो आरो खामानिफोरखौहाय माबाफोर नोंथांमोना मावनानै लानांगौ दङब्ला बेखौहाय मावनानै लाहैनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय जोंहा PM किसाननिफ्राय बेनो माखासे इम्परटेन्ट नटिस ओंखारना फैदों आरो बेजों लोगोसे आं जोबथारनायाव नोंथांमोननो मोनसे खोथा बुंहरनो बावदों लोगोफोर दा बेनो जाहैबाय नोंथांमोनाहाय एग्रिकालचार अफिस डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोनाहाय फार्मार रेजिस्ट्रि कार्डखौहाय बानायनानै लायोबानो जाबाय दा बेनि फार्मार रेजिस्ट्रि कार्डनि
बानायनायनि अर्डार दङना गैया नोंथांमोना बेखौहाय सुराग लाग्रोदो। बेनि उनाव अर्डार दङब्ला नोंथांमोना थांनानै खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानो होनोब्ला बेनि लोगोफोर, मानो होनोब्ला जोंहा नैबे फार्मार रेजिस्ट्रि कार्ड बानायनायनि जोंहा अफिसियेल नटिस जेबो फैथ'वाखै नालाय लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिस CC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना सोंहैबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना मिन्थि मोनगोन आरो अर्डार दंब्ला नोंथांमोना बानायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआ। आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, see you again and take care, love you all।